हेलौ वेलकाम खालामो बड' इनभेस्टर चेनेलाव। मिउचुवेल फान्ड इनभेस्टमेन्ट मिउचुवेल फान्डआव आङो इनभेस्ट खालामजेनबाय देग्लायनिफ्राय 6 मान्थसो जाबाय। 6 मान्थनि गेजेराव आङो लामसामबो दोनबाय आरो मान्थलि SIPबो स्टार्टिं खालामबाय। दा बेयाव लं टार्मनि थाखायसो प्लेनिं लादों, गल लादों। लं टार्मावहाय 10 इयार्स 15 इयार्ससिमहालागै जेसेबां आर्निं जागोन बे हिसाबैसो आङो दोननो नागिरदों। दा बेवहाय साक्सेस जायो जाया उनावहाय मिन्थिनो मोनगोन बेखौ। दा आं जिखिनि मिउचुवेल फान्डआव SIP दोनदों, बे SIPखौ मायाव दोनदों आं बेखौ खोन्थानोसै। डासबर्डआव नायबानो नुबाय 10टा मिउचुवेल फान्डआव इनभेस्टमेन्ट जानानै दं। बेफोर जाबाय कानारायाव दोनदों, SBI कन्ट्रायाव दोनदों, SBI मेगनाम मिड केप, माने 25,000 खरै मोनथामावबो डाइभारसिफाइ खालामना दोनदों। बेनिफ्राय मोनथामावबो लामसाम खरै दोननाय जाबाय बेयाव। आरो नेक्स्टआव दोनदों, नेक्स्टआव SIP बियो दा निपन इन्डिया लार्ज केपआव SIP 1000 खरै, निपन इन्डिया स्मल केपआवबो SIP 1000 खरैमोन, नाथाय मडिफाइ बानायबाय आं बेखौ SIP चेन्ज खालामफिनबाय। एमाउन्टखौ आङो 2000 खरै दोननाय जाबाय। बेवहाय SIP मडिफाइबो खालामनो हायो, जोङो डेटखौबो जों चेन्ज खालामफिननो हायो आरो जोंनि एमाउन्ट SIPखौबो चेन्ज खालामफिननो हायो, बारायनाबो दोननो हायो आरो खमायफिननाबो दोननो हायो। बे हिसाबै आङो बेबायदि चेन्ज खालामफिननाय जाबाय। एबार बेंक अफ इन्डिया स्मल केप फान्डआव बेवहाय 1500 खरै दोनदों। 2 मान्थस जाबाय, मास मोननै। टाटा स्मल केप फान्डआवबो मडिफाइ बानायबाय आं, बेखौबो चेन्ज खालामबाय, एमाउन्ट आरो डेटफोरखौबो चेन्ज खालामबाय। बिदिनो डेटआ 5 मान्थनि 5 तारिख खालि जायो। बेयावबो 2000 खरै SIP खालामनाय जाबाय। बेयाव आरो निपन इन्डिया स्मल केप आरो टाटा स्मल केप 2000 खरै। SBI स्मल केप फान्डआव 500 खरैनि थाबाय। बेवहाय मडिफाइ खालामनो हायासै, एमाउन्टखौबो चेन्ज खालामनो हायासै आं। बेवहाय 500 खरैनो बानायग्रोदोंमोन फार्स्टआव, उनावहाय चेन्ज खालामगोन सानदोंमोन, नाथाय हायासै, अपसनाव प्रब्लेम देखायबाय थाबाय। पाराक फ्लेक्सि केपआवबो दोननाय जादों, बेयावबो 1000 खरै दोननाय जादों। आरो क्वान्ट स्मल केप फान्डआवबो दोननाय जादों 1000 खरै। टटेल 7 SIP रानिं जागासिनो दङ आरो मोनथाम लामसामाव रानिं जागासिनो दं। दा टटेल एमाउन्टआ जाबाय, इनभेस्टेड एमाउन्टआ जाबाय 96,495 मिन्स 96,500 बेबायदि टटेल इनभेस्टेड जाबाय। बेनिनो रिटार्नआ बेसेबां ओंखारदों? रिटार्नआ दासान्दि मालाबा प्रफिट मालाबा लस बेबायदि देखायनानै बेसेबां जानानै दं दा? 1784 बेबायदि दा रिटार्न होगासिनो दङ। बे टटेलाव लामसाम प्लास SIP बायदिसिना मालाबा सानसेयाव बिदिनो 170, 60 मालाबा 500 रिटार्न मोनदोंमोन। मार्केटनि सायावसो बियो, स्टक्सफ्रा जेसेबां दावखोयो बेनि सायावसो मिउचुवेल फान्डआबो दावखोयो। माने मिउचुवेल फान्डआ जेसेबां कम्पानिखौ लानानै, गावबा गाव मिउचुवेल फान्डआ मोनबेसे खैथा कम्पानि, खायसे 50 कम्पानि, खायसे 100 कम्पानि बायदि मोनफ्रोमबो कम्पानियाव
एसे फैसा इनभेस्ट खालामजोबो। बेनि थाखायसो जोंनियाव मिउचुवेल फान्डनि पर्टफलिय'आव सानसेयाव जेसेबां प्रफिट लस बेखौ नुबाय थागोन। नेक्स्ट दिनै मार्केटआ माबायदि रानिं जागोन, स्टक्सफ्रा जेसेबां स्टक्स, बे स्टक्सफ्रा माबायदि पारफरमेन्स खालामगोन, बे हिसाबैसो गाबोन प्रफिट लसखौ गाबोन फुङाव नुनो मोनगोन जोङो। दा बेखिनि SIP आ जाबाय, मान्थलि SIP आ जाबाय। दा 9,000 करि जानो हमबाय, मडिफाइ खालामनानै 9,000 करि पार मान्थ SIP रानिं जाथ'सिगोन। दा नायनि माबायदि पर्टफलिय'आव बोसोरसेयाव बेसेबां पार्सेन्ट रिटार्न होयो, इनभेस्टेडआ बेसेबां जायो आरो रिटार्नआ बेसेबां जायो, बेखौ बोसोरसेनि 1 इयारनि उनावसो नुनो मोनगोन। दा दैलि प्रफिट आरो लसखौ आङो बिदिनो शर्टनि गेजेरजोंबो देखायगोन आरो बिदिनो भिडिअ'नि गेजेरजोंबो एक्सप्लेन खालामनाय जागोन सम लानानै। आरो माबायदि इनभेस्ट खालामनांगौ बेनि बादैबो आङो सिम्पोल हानायखिनिखौ आंनि इनभेस्टनि सायाव एक्सप्लेन खालामनानै देखायनाय जागोन। एक्सप्लेन खालामनाय जागोन आं बेबायदिनो आंनि पर्टफलिय'नि सायाव। बिदिब्ला नोंथांमोनाबो जायफोर इनभेस्टनि स्टार्ट खालामजेनाखै, इनभेस्ट खालामनायनि जुदि प्लेनिं सानदोंब्ला, इनभेस्ट खालामनाया 500निफ्रायबो 500 थाखानिफ्रायबो जोङो स्टार्ट खालामनो हायो। 500 थाखाजोंबो जोङो स्टार्ट खालामनानै उनावहाय एमाउन्टखौ आरो डेट बेफोरखौ चेन्ज मडिफाइ खालामनानै लानो हायो। उनावहाय नोङो 1000 हायो, 2000 हायो, बेबायदि नोंनि इनकामनि सायावहाय SIP इनभेस्टखौ जोङो मडिफाइ खालामनानै बारायलांनो हायो। बे हिसाबै फार्स्टआव स्टार्ट खालामनोनो जोङो मोनथिना मोना जायो, माबायदि स्टार्ट खालामबा नंगौना नङा सानलायलाङो। बेखायनो जोङो दा गुबुन भिडिअ' नायनानै मोनसे कनफार्म लाथारनाय मिउचुवेल फान्डआव फैसा दोननाया आसलथे मोजां ना गाज्रि, बेफोरखौ कमप्लिटलि निजेबो सार्च खालामनानै नायजोबनानै दोननाया मोजां। बेखायनो आंबो बिदिनो गोबां कनफिउसनि गेजेरजों दिनैसिम दोनगोन साननानै नै बे बोसोरावसो स्टार्ट खालामनाय जाबाय मिउचुवेल फान्डनि SIPखौ। आरो बिदिनो जुदि इनकामा एभेलेबेल दङब्ला सम लानानै जों लामसामबो इनभेस्ट खालामदेरनो हायो मिउचुवेल फान्ड सेलेक्ट खालामनानै। दा बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानो आंनि बुंनांगौआ। आरो नेक्स्ट भिडिअ आङो गोदान टपिक लानानै फैफिनसिगोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामदो। नेक्स्ट भिडिअनि नटिफिकेसन मोनगोननि थाखाय साबस्क्राइब खालामनानै दोनदो। थेंक इउ।